बिटिआरनि बाजार सामलाय बिफाना उन्दुना दं नामा? मा जाहोनाव टेन्डारनि रां लानानैब्लाबो हाथाइनि थासारिखौ नोजोर होबोआखै? 5 आरो 10 रां खांनायजों हाथाइनि जेंनाखौ जों माबोरै बोस्रांनो हानो? खाजोना खांग्रिनि बिबुंथि। अदालगुरि जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय गंसे सप्ताहारि सान्तिपुर केरकेरिया रबिबार हाथाइसालि, जाय हाथाइसालिया साखाथि ओनसोलनि गं 30निफ्राय लानानै 40सो गामिनि गुबुन गुबुन राव रायग्रा रायजो राजाफ्रा बेफार फालांगि खालामनायनि गेजेरजों जिउ खांबोबाय थादों। नाथाय मख'नो गोनांदि बे हाथाइसालिनि सानजा फारसे भुटान रायजोनिफ्राय दैज्लां समाव बोहैबोनाय लक्ष्मी दैसाया थांनाय 4-5 बोसोर सिगांनिफ्रायनो बोसोरफा एफा खुरखानायनि जाहोनाव हाथाइनि महरा जोबलांनो हमनानै फालांगिरिफ्रा दिनैनि सानाव गोथौ जेंनायाव भुगिनो गोनां जादों होनना मिन्थिनो मोननाय जायो। रायजो राजाफोरनि अजद बायदियै अदालगुरिनिफ्राय बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिया हाथाइसालिनि थासारिनि सायाव लानाय मोनसे जर'खा खौरांखौ बे समाव आबुङै नायना लानि। भारत भुटान सीमा जिंनि गेजेराव थानाय गंसेल' गोजामसिन हाथाइसालि होननानै बुङोब्ला बेनो जादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय केरकेरिया सानडे मार्केट। आरो बे समावनो दंफैयो आङो नैबे समाव नोंथांमोननो आं दिन्थिनो खावलायदों जितु आंनि केमेरा पार्सनखौ बे समाव जितु बाजार बे हप्ताहिक जायो बे हाथाया। आरो बे हाथायाव गोबां जाथिनि जितु बर' आदिबासि जि नेपालि बेबायदि बेयाव खौसेथियै जितु बिथांमोना थांनाय गोलाव समनिफ्रायनो बे बाजाराव जितु बिथांमोना जाबोबाय थादों बा बेफार खालामनानै बिथांमोना गावनि जिउखौ जितु खुंबोबाय थादों बेखौ जों मिथिनो मोननाय जायो। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो जितु 5-4 बोसोर सिगांनिफ्रायनो जितु बे साखाथिजों बोहैबोनाय जि लक्ष्मी दै, बे लक्ष्मी दैया सानफा एफा जितु बे हाथाइसालिखौ गैया खालामलांबाय थानायखौ जोङो बे समाव जों नुनो मोननाय जादों। जितु मोनफ्रोमबो नुथायनि सायाव जिहेतु आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ। जिहेतु नैबे जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सीमा जिं ओनसोल। जिहेतु बेयाव सान्तिपुर केरकेरिया जितु सानडे मार्केट। आरो बे सानडे मार्केटनि जि हाथाइसालिनि जितु महर बेयो दिनैनि दिनाव खोब गाज्रि थासारियाव होननानै जोङो बुंनांगोन। आरो जों बुंनांगोन जितु नैबे ओनसोलाव गोबां जितु हारिनि जि मानसिफोरा बा सुबुंफोरा बेयाव बेफार बानिज्य खालामनानै बा बेफार फालांगि खालामनानै बिथांमोना बेयाव जिउ खुंगासिनो दङ। नाथाय थांनाय 5 बोसोर आरो 4 बोसोर सिगांनिफ्रायनो जितु हाथाइनि थासारि, बे हाथाइनि थासारिखौ दिनैनि सानाव बे साखाथिजों बोहैलांनाय जि लक्ष्मी दैसा, बे लक्ष्मी दैसाया दिनैनि सानाव खुरखालांनानै बेयाव सेवहांगार खालामनायखौ जोङो नुबाय थानो मोननाय जादों। दा बाथ्राया बेसो जिहेतु बोसोरे बोसोर जि गभर्नमेन्ट फारसेनिफ्राय बा सरकार फारसेनिफ्राय बे हाथाइनि मुङाव गोबां टेन्डार लानाय जायो होननानै जों बे समाव जों मिथिनो मोननाय जायो। नाथाय बे टेन्डारनि रांफोरजों दिनै बे हाथाइनि थाखाय माबायदि राहा लागोन बियो फैबाय थानाय समाव थारैनो साननो गोनां जाबाय। जिहेतु आं बे समाव मिथिनो नाजानाय जिहेतु बेयाव आंजों लोगोसे दङ बे हाथाइसालियावनो गोबां बोसोरनिफ्राय जिहेतु बिथाङा बेफार खालामनानै सोलिबोनाय सासे सुबुं। आरो बे सुबुंनिफ्रायनो आं मोनफ्रोमबो हाथाइनि थासारिया दिनैनि दिनाव माबायदि এসো দাদা এফালে আহক। আপনি কি ক'ব? যিটো আপুনি বহুত দিনৰ পৰা ইয়াতে আপুনি বেপাৰ বাণিজ্য কৰি চলি আছে, কিন্তু আজিৰ মুহূৰ্তৰ যিটো বজাৰখনৰ অৱস্থা এইটো খুব বেয়া, কি ক'ব আপুনি? এতিয়া আমিতো যেনিবা ইয়াতে বহুত বছৰৰ পৰা বেপাৰ কৰি আছোঁ। কাৰণ আমাৰ এইটো শান্তিপুৰ বজাৰৰ এটাই বজাৰ, কৰামৰ শান্তিপুৰ যেনিবা বনগুৰুঙৰ এটাই বজাৰ। গতিকে এই গৰাখহনীয়া যে ইয়াতে বহুত ধৰণৰ হেৰি কৰা আছিল, দেখাওয়া হৈছিল চবকে। আৰু ডিপজিট চিপকো দেখাওয়া হৈছে, একবাৰ ব্লকতো কোৱা হৈছে। গতিকে এতিয়ালৈকে একো প্ৰটেকশ্যন কৰা নাই। এতিয়া গৰাখহনীয়াই সদায় যাই আছে। বৰষুণ আহি যোৱা ৰাতি যে অলপ বৰষুণ হ'ল, বৰষুণ হোৱাত এইখিনি গোটেই গেল। তাৰ কাৰণে এইটো অতি সোনকালে আমাক এইটো সহায় সহযোগ কৰে যেন বুলি মই এইখিনি আশা ৰাখোঁ। আমাৰ এইটো অঞ্চলত আৰু বজাৰ এনেকুৱা শান্তিপুৰ বজাৰৰ নিচিনা আৰু বজাৰ নাই। এতিয়া বটাবাৰী, শান্তিপুৰ, বনগুৰুং, কৰামৰ, নেপালী গাঁও, আমলাইগুৰি গোটেই আমাৰ এইটোৱে বজাৰ। এই মাত্ৰ এটাই বজাৰ। গতিকে এইখিনি সুবিধা কৰি দিয়ে বুলি আশা কৰোঁ। মহলদাৰে একো কৰা নাই। মহলদাৰকো যোৱা বছৰো কোৱা হৈছে। মহলদাৰে আমিতো 1 বছৰীয়াই বুলি কয়। তাৰ কাৰণে বছৰে বছৰে মহলদাৰ সলোৱা হয়, ইহঁতে সলাই থাকে। তাৰ কাৰণে আমি একো সুবিধা পোৱা নাই।
नंगौ बिथाङानो जाहैबाय जितु बे हाथायाव गोबाव समनिफ्रायनो बेफार खालामनानै जितु सोलिबोनाय सासे सुबुं आरो बिथाङा गावनि जि मोन्दांथि बेखौ बिथाङा जोंनि सिगाङाव बुंबाय आरो बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों जितु नैबे सान्तिपुर खिरखिया जि साप्ताहिक हाथाय बे साप्ताहिक हाथायाव खमैबो 40 निफ्राय 50नि जि गामिफ्रा बेयाव सोनारनानै बेयाव रायजो खुंगासिनो दङ होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों नाथाय एसे अखा हायोब्लानो जितु साखाथिजों बोहैनाय नैबे लक्ष्मी दैया बारा देरबोनायनि जाहोनाव जितु बे हाथायखौ खुरखागासिनो दङ होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो आं मिथिनो नाजाबावनाय जितु बेयाव हाथायखौ सामलायबाय थानाय जि महलदार बिथाङानो हाथायखौ सामलायबाय थादों आरो बिथांनिफ्रायनो आं बे समाव मोननैसो बाथ्राखौ मिथिगोन जितु हाथायाव दाननिफ्राय जोङो बे टेन्डार मोनसे बुनानै बेखौ जों सामलायबोदों जितु जों नुबाय दिनै हाथायनि अबस्थाया खोब गाज्रि बेफारफोरनिफ्राय गोबां अजद फैदों बे समाव बे समाव जों बेखौनो बुंनो सानगोन दि जेनेबा जोंहा एसे अखा हाब्लानो जोंनिया नैबे लोखिमि दैमा बोहैबोनाय दैमाया बे जोंनिया नैबे हाथाइसालिखौ खुरखालांबाय थायो आरो बेवहाय जोंहा जोबोद अजद फैयो बेफारिफोरनिफ्राय बेजों लोगोसे बै बेफारफोरा जोंखौ बेखौ बानायनो थिनो नाथाय जोंहा बेवहाय रां रुफाखौ जों इसिबांबो बुरजायै थिखोनाय जाया बेखायनो थाइबा 10 थाखा एबा 15 थाखा बेफोरबायदि थिखोनानैनो जों बे खामानिखौ मावनो हाया बेखायनो गभर्नमेन्टआ जोंनो बे सुबिदाखौ होयोब्ला एसे प्रटेक्सननि थाखाय बेखौनो जों लुबैयो गभर्नमेन्टनिफ्राय सिगाङाव बेबायदि फोरमायनाय जायाखैमोन बेखौथ' जों सिगाङावबो फोरमायदों खनसे नायफैनानै जा मोनसे प्रटेक्सन होदोंमोन थेवबो बे मोनसेया जाफुङासै नाथाय बेखायनो जोंनो बेयावहाय प्रटेक्सनखौ होयोब्ला एसे जालि बल्डार एबा बेफोरबायदिनि प्रटेक्सन एबा मोजां भाबै होयोबा मोजां मोनगोन होननानै जों सानो बिथाङाबो जाहैबाय जितु नैबे खिरखिरिया सानडे मार्केट बा नैबे हाथायनि जितु हाथायनि सामलायगिरि महलदार बिथां आरो बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों जितु जों हाथायनिफ्राय नंगौ जोङो बे साफ्रोमबो जितु फालांगिरिफोरनिफ्राय जोङो थाइबा आरो जि राङै जों बेयाव लानाय जायो खिन्थु बे राङा जोंहा थोजासे नङा होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों नाथाय सरकारा जितु टेन्डारनि रांखौ जितु लायो बिथांमोना गोबां खेब बेबायदि फोरमायनाय जादोंमोनब्लाबो नाथाय दिनैनि सानाव बिथांमोना जेबो बिनि सायाव एक्सन लानाय जायाखै होननानै बुंदों आरो फारसेथिं बुंबावदों जितु बिटिआरनि जितु खुंथाय सरकारनि फारसेनिफ्राय थांनाय बाराव बेयाव माखासे प्रटेक्सननि जितु राहा खालामनाय जादोंमोन बा होबथानायनि जितु राहा खालामनाय जादोंमोनबाबो नाथाय बियो बोसोरसे जायैयावनो बियो थेर बेथेर जालांदों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो फैबाय थानाय समाव जुदि बेफोरबायदि बेखौ जुदि मोजाङै होबथानोब्ला बेयाव मोनसे मोजां राहा लानांगोन होननानै बिथाङा दिनैनि जोंनि सिगाङाव बुंबावदों आरो आं मिथिबावनो नाजाबावनो जितु बेयाव गोबां रोखोमनि जितु फालांगिरिफ्रा बेयाव जितु फालांगि खालामनानै बेयाव गावनि जिउखौ जितु खुंबोबाय थादों आं बिथांमोननिफ्रायबो जितु बेयाव फंनैसो बाथ्राखौ मिथिगोन जे बिथांमोनाबो गोबां भुगिबोबाय जितु बे हाथायखौ लानानै बिथांमोनाबो गोबाव जितु दुखु जालायाव दं आच्चा मा बुङो नोंथांमोना जितु गोबाव समनिफ्राय बेयाव बाजार खालामनानै सोलिबोगासिनो दङ नाथाय दिनैनि थासारियाव जितु हाथायनि अबस्था बियो खोब गाज्रि मा लुबैयो नोंथांमोना सासे फालांगिरि जोङो आजि 15-16 बोसोर जाबाय भुटाननि दायो दैज्लाङा गासिबो दा सफैगासिनो दङ दा जोंनि बजार खलाखौहाय गासिबो दैया खुरखालांबाय दा नोंथांमोना बेखौ मा सानो मा बनायनो आच्चा थांनाय बाराव बेबायदि होबथानायनि जितु दैखौ होबथानायनि थाखाय राहा खालामनाय जायाखै जायाखै नामा जायाखै जों मिथिनो मोनदों जितु महलदारफोरनि फारसेनिफ्राय गोबां खेब बेबायदि सरकारनिसिम बेबायदि होबथानायनि थाखाय खावलायदों नाथाय सरकारा बे समाव जेबो राहा लायाखै बे समाव मा बुंगोन नोंथांमोना दा लायाखै माने बै सरकारानो नायाखै नालाय जोंलाय लायाखै होनना बुंजायो दा नोंथांमोना मा लुबैयो रायजोनि जानानै दायो बेखौहाय जेनेबा माबा खालामनानै जोंनो होबथानायनि लामा नांगौ आरो बिनि अनगायै बेबायदि ओनसोलाव आरो बेबायदि हाथाय दंबावो नामा गैया बे मोनसेल' बेसेबांसो मानसिया बेयाव हाथाय जायो गैयालाबो हाजारनि बारो 1000-2000 बे ओनसोलाव गंबेसे गामिया ओरैनो बेयाव रायजो जाना दंबाय थायो आरो बिथांमोना बेयाव दायो गैयालाबो 30-40 गामि दं दा बे हाथाय मोनसेखौनो जायो औ बे हाथाय मोनसेखौनो जायो बिथाङाबो जाहैबाय गोजामसिन बे हाथायावनो जितु फालांगि खालामनानै सोलिबोनाय सासे सुबुं आरो बिथाङा अमा बेदर दिनैनि सानाव दाननानै फानो बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों जितु नैबे ओनसोलाव बेबायदि हाथाय गंसेल' होननानै बुंदों आरो बिनिफ्राय गोबां खेब जितु बे ओनसोलनि साखाथि बाखाथि थानाय 40निफ्राय 50 जितु गामि बे गामिनि सुबुंफोराबो नैबे साप्ताहिक जितु सानडे मार्केट बेयावनो निर्भर खालामो बा सोनारो होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों जोंबो नोंथांमोननो दिन्थिबावदों खोब दुखुनि बाथ्रा जितु सानजा फारसे थानाय जितु लक्ष्मी दैमा बे लक्ष्मी दैमाया बे PWD जितु लामा बे लामायाबो मोनसे समाव थाहैया जागोन बेखौ जों दिनैनि सानाव नुहुरनो मोनदों बेनिखायनो जोंबो खावलायदों बे समाव जितु रायजोनि जानानै फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलनि जितु जेंना बेखौ सुफुंनानै होगोन होननानै जितु प्रमद बर' दैदेननाय गभर्नमेन्टनि फारसेनिफ्राय दा बे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै केमेरा पार्सन बिथांजों लोगोसे सोरां बाग्लारि